गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं गुवाहाटी बिजिरसालिया फोसावनानै होनाय बायदियै बिटिआरनि गोहोआव थानाय एबा 6 सिडुल ओनसोलाव थानाय बाक्सा जिल्लानि गरेस्वर आरो तामुलपुर पुलिस थानानि बिजिरसालिखौ कामरुप रङियासिम लांनाय जासिगोन। बे फोसावलायखौ नायोब्ला बिटिआरनि गोहोखौ आसाम सरकारा सानफा एफा गावनि आवथायाव लांनो नाजानायखौ नुनो मोनगासिनो। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बे बिथोन होनायखौ जोंनि माहारियारि आफादजों लोगोसे बिटिआरनि मोननै गोख्रों राजखान्थि दोलो आफादफोरा मा बिफाव लागोन बेखौ फैगौ समासो फोरमायसिगोन। बेखौ लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायनानै होनाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि गरेस्वर आरो तामुलपुर पुलिस थानानि बिजिरसालिखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया 6 सिडुल ओनसोलनिफ्राय नन 6 सिडुल ओनसोलाव लांनो बिथोन होनायनि जाहोनखौ फैगौ समबार एबा मंगलबारनि गेजेराव मिथिनो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङा BPF दोलोआव जयेन जाबाय। बिथाङा BPF दोलोआव जयेन जानानै बिथां हाग्रामा महिलारिखौ गिबियाव साबायखर बावदों। बेजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो हागोन होननानै बुंथियो। सिमा ओनसोलनि थागिबि बर' सुबुंफोरा नसुं रायजो अरुणाचलाव थानानै खामानि मावनानै जायो। बेनि थाखायनो अरुणाचल प्रदेश आरो बड'लेण्डजों मोजां सोमोन्दो लानाया गोनां। बेखौ लानानै दिनै एबा 20 आगस्तआव अरुणाचल प्रदेशनि राजथावनि इटानगराव सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे सावरायलायनायनि उनाव अरुणाचल प्रदेश आरो बड'लेण्डनि सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोन होननानै मिजिंथिदों। जोंनि बिटिआरनि सिमा बारायनाया गहपुरसिम जानांगौआव अरुणाचल प्रदेशजों गोबां सावरायनो गोनां दं। बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा। APCC एबा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि सेनियर स्पकपारसन गर्जन मोसाहारि बिथाङा खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बुंदों UPPL दोलोआ कंग्रेस दोलोखौ गिदों। गर्जन मोसाहारि बिथाङा बुंदों बिटिआर ओनसोलाव मोनसे कंग्रेस दोलोनि गिदिर सुबुं गौमा लानो थाखाय थांखि लादों। जेराव सुबिदाखौ नायनानै बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बे मेलखौ लानो थांखि लानाय जादोंमोन। बेनि थाखाय एप्लिकेसन होनायबो जादोंमोन आरो बेखौ प्रमद बर' बिथाङा एप्रुभ खालामनानै होदोंमोन। नाथाय जोबथायाव माबा जाहोननि थाखाय प्रमद बर' बिथाङा एप्रुभेलखौ दाननानै होफिनो। बेखौ लानानै गर्जन मोसाहारि बिथाङा बुंदों मानि थाखाय एप्रुभेलखौ दाननानै होफिनखो, मा जाहोननि थाखाय गिखो बेखौ सोंथि खालामदों। ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि हाखौ जेरैखि जाया आयेन बेरेखायै थानायफोरखौ इभिक्सन खालामगोन बेयो रोखा। गोजौ बिजिरसालिया जा बिथोन होगोन बिटिआर सरकाराबो बेबादिनो खामानिखौ मावगोन। सोरनिबा बादा होनाय एबा हेंथा होनायखौ जों मानिया एबा बेबादिखौ जों गनाया। बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा। बे समाव बिटिआरनि गोबां ओनसोलफोराव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि हायाव ट्राइबेल नङै सुबुंफोरा गोबां ओनसोलफोराव हा दखल खालामनानै दं आरो बेखौ लानानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया माखासे ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानायखौ इभिक्सन खालामनो फोसाव बिलाइ ओंखारनायनि उनाव ABMSU आफादा बेनि हेंथायै गोबां सोमावसारनायखौ नुगासिनो दं। जाहाथे बिटिआर ओनसोलाव थागिबि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनो मोना होननानै। नाथाय बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखायै फोरमायनानै होयोदि सोरनिबा हेंथा होनाय, सोरनिबा बुंनायजों जाया। आयेन बायदियै बिजिरसालिनि बिथोन बायदियैसो जों खामानिखौ मावगोन आरो बिजिरसालिया जा बिथोन होयो बेखौनो जोंबो मावगोन आरो जेरैखि जाया आयेननि बेरेखायै हा दखल खालामनानै थानायफोरा ओंखारलांनांगोन होननानै रोखा फोरमायना होदों। तामुलपुराव सिखावनि सन्देहआव दाय गैयै सासे बर' सुबुंखौ बुथारनाय जाथायखौ लानानै तामुलपुर जिल्ला एबसुआ खौरां लाहैदों। नोंथांमोना मिथिखागौदि दासान्दि बिटिआर ओनसोलाव माखासे दुंहाव थासारि सोमजिबाय थानायखौ। थिग बिब्दिनो थांनाय माखासे सान सिगां क'क्राझाराव दाय गैयै बर' सुबुंखौ मोसौ सिखावनि सन्देहआव गाज्रियै बुनायनि साननैसो उनावनो बे एखे जाथाया तामुलपुरनि तिनिपुखुरियाव थांनाय 17 आगस्तआव जानानै थाङो। तामुलपुर तिनिपुखुरि गामिनि बलाय दास मुंनि सासे सुबुङा तिनिपुखुरि गामिनिनो रतन ब्रह्मनि फिसाज्ला बिनद ब्रह्मखौ हरनि समाव नंखायै सिखाव साजायनानै दिरुंजों खानानै बुयै बुयै बुथारनायनि गोख्रों अजद थिखांदों। बुथारजानाय सुबुङा तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय तिनिपुखुरि गामिनि रतन ब्रह्मनि फिसाज्ला बिनद ब्रह्म।
बे समाव दायनिगिरि बलाइदास आरो बिसि फिसाय सानैबो न'निफ्राय खारखोमानानै दं होननानै मिथिनो मोन्दों। तामुलपुर पुलिस बिफाननो आर'जलाइ दैथायहरदोंब्लाबो दासिमबो दायनिगिरिखौ हमनो हायाखै। बे जाथायनि सायावनो तामुलपुर जिल्ला एबसुआ दुखुथिया न'खराव खौरां लाहैयो। खौरां लानो फैनानै तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया खौरां बिजोंनि गेजेरजों जाथायनि सायाव गोख्रोङै सोंखारियो आरो आयेन थासेयावबो आयेनखौ आखायाव दैखांना लानाय दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौनि दाबि दैखाङो। दायनिगिरिखौ हमनो हायाब्ला बेनि सायाव गोख्रों सोमावसारनाय लागोन होननानैबो मिथिहोयो। मोनसे गोजोनथाव खौरां, सालाकाथि दखरा एबसुनि दाबि खालामनायखौ नोजोर बोनानै एनटिपिसिनि बर्डफोराव बर' हांखोखौ बाहायनाय जाबाय। थांनाय 24 मार्च 2023 आव सालाकाथि दखरा एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया एनटिपिसिनि चिफ जेनेरेल मेनेजार बिथांजों माखासे गोनांथार आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों गोसोखांलाय गथायनाय जादोंमोन। खोथा होनाय बायदियै एनटिपिसिआ लांदां जानानै थानाय नन एडजेक्टिभ थाखोनि साख्रिनि थिसनथायखौ कारिकुलार होनायनि थाखाय लोगोसे गोबां एनटिपिसि सिंनि मावखुलिफोराव आरो लामा सामाफोराव बर' रावजों बेनार लिरनायखौ नुनानै सालाकाथि दखरा एबसुआ एनटिपिसिनि मावखुलियाव थांनानै साबायखर बावहैदों। लोगोसे बिथांमोना बेखौबो खावलायदों दि 6 सिड्युलनि नेम बायदियै रिजार्भेसन प्रसेसखौ फल' खालामना लांदां जानानै थानाय साख्रिनि मासिखौ थिसननो ओनसोलनि लाइमोनफोरखौ सुबिदाखौ लानो थाखाय साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायहरदों। सालाकाथि दखरा एबसुनि दैदेनगिरिफोरा 132थि डुरान्ड काप बादायलायनायाव बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट खालामग्रा फेन्सफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थांनाय 5 आगस्तनि डुरान्ड कापनि गिबि सान जोलुर बादायलायनायाव बड'लेण्ड एफसिआ राजस्थान इउनाइटेड एफसिजों जेनदोंमोन। फिन आरोबाव थांनाय 17 आगस्तआव बड'लेण्ड एफसि आरो इन्डियान आर्मि एफटिनि गेजेराव जादोंमोन, जेराव बड'लेण्ड एफसिआ 1 गल आरो इन्डियान आर्मि एफटिआ 2 गल सोनो हानानै देरहासार जादोंमोन। बेनि उनाव मैया एबा 19 आगस्तखालि बड'लेण्ड एफसि आरो अडिशा एफसिनि गेजेराव जोलुर बादायलायनाया जायो, जेराव बड'लेण्ड एफसिआ 2 गल आरो अडिशा एफसिआ 1 गल सोनो हायो। बेनि उनाव बड'लेण्ड एफसिआ 2 गल सोनो हानानै देरहासार जायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।